Hi friend, welcome back my YouTube channel. Này ओंखारलायबाय जों हाजोआव आरोना लोगोफोर नायलांबाय थादो जों बबे खनायाव थाङो देखायलांगोन जोंजों लोगोसे फंबायमोन दं नै लोगोफोरा आंना फंबायफोरा आं बिथिं फैयो आरोना होमबाबो बिसोर बबे खनायाव लांगोन आं मिथिया आरोना लोगोफोर देखायलांबाय थानोसै Lama honey. Lama honey. Hello guys. Jase. Fैदों ओरैनो इनभाइटेसन खालामनो थाखाय माबा मा होनो बेखौ पिकनिक खाबोलै ना खेथि जाबो पिकनिक खाबोलै हे काहे ठीक आमार तो समबारे नखौबो आरो नै माखासेफोरा आंना अरिजिनेल लोगोआ हायबो होनहरा आरोना येल्लो सादा गोसोआ गोजोन गोजोन जिउआ सुखु गोजोन गोसोआ गोजोन गोजोन जिउआ सुखु गोजोन जिसुजों बासायजानानै आंनि जिउआ गोजोन जाबाय जिसुनि सोलाय जाबाय मा रंजानाय बे गाहायथिं ओंखारलांदो जों हाजो गाहायथिं गाहाय ओंखारलांथारनांगौ जि गाहाय आरो गोथौआव गोजौनिफ्राय गाहायाव ओंखारदों आरो नै दै मोनबाय दैया जि साफा हाजो सिङाव हाबबोबाय आरो जोङो नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जरना दलं नुगोन दिनै जुलुनि दलं लकडाउन नालाय बाहेराव थांनो हाया बेनिखायनो इदिनो हाजो जिंफोराव हाजो सिङाव न'आव थानानै भिडिअ बानायगासिनो आरोना लोगोफोर नायलांदो दाबो सौहैया थांगासिनो माखासेफ्राबो भिडिअ बानायगासिनो आरोना फंबाय सानैसो फैदों भिडिअ बानायनो थांगासिनो आरोना जों दाबो मोनहैया दैमाखौनो दैमासो थाबाय थांगासिनो वाव बिराद मोजांखा नेचारेल हाजोआव फैबा मोजां नांखायो मानोना बेनि मिथिंगाया जोबोद समायनाखा गोथां दंफां लाइफां गेजेराव दैमा गेजेर दैमा माने जरना आरोना दैमा गिदिर नङा फिसासो नै लोगोफोर माबा आगान नुबाय आरोना जोङो बेयाव बालानि हाग्रानि जुनारफोरनि बायदि नुनानै जों बयबो गिबाय आरोना थांगासिनो दङब्लाबो नायलांनानै नै मोसानि ना मानि गिबाय आरोना जोङो नै आगाना माबायदि अब्लाबो थांगासिनो दं आरो जोङो जोंना फंबायफोरा हाजो नायनायाव नै माबा ना हमनोबो अस्त्र लाना फैखादो आरोना आस्रा जे मोनगोन ना मोना नायबाय थादो
wow gaya खोमा তো শনি আছে তো এই দোকানে না পালা দোকান প্রতি আছে তো না এখানে আনাই nutun pani godan dekai কালি গুছল করে লাগছে মতন ফোন দে हो hey nei hajwao mai gaibaयनो आरोना माइया गोजौ गोजौ जालायबाय आरो लोगोफोर नायदो हाजोनि माइया माबायदि गायो बेयावनो गय बेयावनो माइ जोबोद मोजांखा हाजोनि थाराया नै मा होनदों बिदि मा मुं थाराय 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 नै दानना लांगोन नामा थाराय जे दङ नै थारायजों अमा बेदर जायोना मानसिफ्रा नै थाराय दंफां बिराद दंखायो हाजोसो नालाय वाव हाजो गुखानाय हे भैरबकुन्द बायदि नै जोंथ' भैरबकुन्द थांनो मोनाखै जोंनिया नागा हाजोआवबो हाजो गुखानाय कहुआ बेखौ मा होनो बर'निथाय नै खासि हाग्रा कहुआ बन जि मोजांखा नै वाव मोजां आव हाजोआय नै वाव so sweet मोजांथार जोबोद मोजां समायना मिथिंगा नै बेखौ जेसिपिजों हाजोखौ जावनाय आरोना गाखोलांसै वाव वाव जोबोद मोजांखा जि मोजां गाखोलांनि जि मोजां नै गाखोनो हागोन हाला जि गोजान जि मेंबाय नै बे मा खासि हाग्रा ना मा होनो जोबोद मोजां अन्थाइ गोजा जि समायना हाजो सिङाव मोनफैथारबाय जोङो जि गरम गोलोमजोब्बाय दाबो मोनहैया आरो थांगासिनोसो जुलुनि दलं नायनो थांनाया बारा गोजान नङा होननानै लांगासिनो दं नाथाय मोनहैया आरो जों दाबो जि गोजानखा दैमा सिं सिं थांनायखायसो बारा मेङाखै आरो नङाबा हाजो गोजौसो थांनांगौमोन जों जरनानि सिं सिं थांगासिनो स्प्राइट थान्दा नांलायबाय दसे जिरायदों दाबो सहैयाखैना जोंनि टारगेटआ अबावमोन जुलुनि दलं नायनाय थाबोबाय नुबोआखैसो आङो नै रेस्ट लादों गरमनि
दैमा가 दै마오 더 당겨. 당과. दै마가 दै나 스윙 자자 끝나지 수도 말래 가족의 상황을 그렇게 내더라 Siapa 강크레 강크레 Bahubali saja. फंबायफोरा नै गामियावथ' जोंना दैमा गैया नालाय बेयावनो गेलेदो आरोना फिसा दैमाखौनो नोंबो लायाखै नै Nang tangmu. Angdana untari bayang. ओइ नै Halalai hala. माखै लोगोफोर जों जेराव थांदोंमोन थांनो नागिरदोंमोन आरो बेखौ आन्दायबाय आरोना जों लामाखौ दोंनै दोंथाम जाबाय लामाया ओमफ्राय अबेथिं थाङोमोन जों हमनो हादिया आरोना जुलुनि दलंखौ मोनदिया जोङो दाना गिदिंलांफिननांसिगोन जोबोद समायनामोन मिथिंगाया बिदिनो थाबाय थाबाय माबाबाय जोङो जेरावबो नाखिदिया थांफिननोसै दा बिराद गोजान सफैबाय आरो हाजो गेजेर जोंनि न'निफ्राय 4 किल'मिटारसो जागोन आरो थांसै दाना दैमायाव खांख्राइ हमबाय आरोना लोगोफोर हेंगिं ब्रिजखौ नागिरना मोनदिया आरोना लोगोफोर जोङो आन्दायबाय दा जोङो थांफिननोसै ओइ थांगासिनो दं आरो माखासेया बिथिं दिंखिया खायै खायै फैगासिनो दं आरो माखासेया खांख्राइ हमै हमै थांनोसै दानिया बाय बाय